संकस दैमानि दैया हरखाब देरनायाव हालाय हाफाय। गसाइगाव महकुमा सिंनि माखासे गामिनि बर' नखरफोरा दैबानाजों आलाय सिलाय जानानै दं। दैबाना लोमनानै सुबुंफोरा थाबैनो रैखाथि होनो आसाम आरो बिटिसि सोरखारखौ खावलायदों। संकस दैमानि दैया हरखाब देरबोनायाव क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमा सिंनि माखासे गामिफोरा लोमसाव जानानै दं। सनिबार मोनाबिलि समनिफ्राय थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायजों लोगोसे भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैया बांनानै गसाइगाव महकुमा सिंनि सुरेन्द्रपुर, सिमलिबारि, खक्सागुरि, दुर्गागुरि बायदि गामियाव सिलिंखार खालामलाङो। मख'जाथावदि दैबानाजों न' बां, माइ माइरं, लाइ लथर, सि जोम, दाउ अमा बोरमा बुखारलांजानाय दुखुथिया रायजो राजाफोरा बे समाव दुखु जारलाजों सम बारहोनांगौ जानानै दं। गुबुन फारसेथिं दैबानाजों आलाय सिलाय जानांनाय रायजो राजाफोरा जायगानि एमएलए जिरन बसुमतारिजों लोगोसे आसाम आरो बिटिसि सोरखारखौ जानाय थानायनि राहा खालामनानै होनो खावलायदों। পুৱা ৮টাৰ পৰা আৰম্ভ হৈছে, কিন্তু বানপানী আগত ইমান হোৱা নাছিলে, অলপ অলপ লাহে লাহেকৈ এতিয়া বহুত বাঢ়ি গৈছে। কিন্তু এতিয়ালৈকে আমাৰ ইয়াত বানপানী হৈছে, এতিয়ালৈকে কোনো প্ৰশাসনৰ মানুহে ইয়াত আহি পোৱা নাই। আমি এমএলএকো ফোন কৰিছিলোঁ, কিন্তু সি ব্যস্ত বুলি কৈছে, আহিব নোৱাৰে। তথাপি আমি এইটোৱে অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ প্ৰশাসনৰ মানুহক, যাতে আমাক যেহেতু আমাৰ চিমলাবাৰী গাঁৱত বানপানী হৈছে, যেহেতু যদি চৰকাৰৰ ফালৰ পৰা কিবা যদি সাহায্য পায় তেনে ভালেই আছিলে। যিহেতু আমিও জনসাধাৰণ, আমিহে কিবা প্ৰতিনিধিবিলাক আমিহে ভোট দি সিহঁতক জিকাই দিওঁ, কিন্তু সিহঁতে যদি আমাৰ দুখৰ বিপদৰ সময়ত যদি সিহঁতে আমাক নাচায় তেনেহ'লে কেনেকৈ হ'ব? আমি পিছত নেক্সট বাৰত আমি সিহঁতক কেনেকৈ বিশ্বাস কৰি ভোট দিব পাৰিম? কিমান পৰিয়াল আছে ইয়াত? মোটামুটি 30 মান পৰিয়াল আছে। হয়, সকলোৱে জলমগ্ন হৈছে, মানে সকলো মানুহৰ ঘৰতে কিবা পানীটো সোমাই গৈছে। কিন্তু এইটো ভূটানৰ পৰা আহিছে জলটো। এই নদীটোৰ নাম হৈছে সংকচ নদী। মথাউৰিটো আগতে বান্ধিছিলে, কিন্তু এইটোতো ভাঙি গৰাখহনীয়াৰ পৰা সকলোখিনি ভাঙি লৈ গ'ল। কিন্তু অলপ আগতে এমাৰ্জেঞ্চি প্ৰটেকশ্যনৰ কাৰণে কিবা এটা ব্যৱস্থা কৰি দিছিল, কিন্তু এই এমাৰ্জেঞ্চি প্ৰটেকশ্যন এইটো চিমেণ্টৰ খুঁটিহে দিছিলে। এইটো চিমেণ্টৰ খুঁটি দিলে এই নদীটো থাকিব নেকি? সেইকাৰণে এইটো ভাঙি লৈ গ'ল। दा जोंनाथ' मा बुंनांगौआ दा जेनेबा दैया देरबोनानै हजों खर'आव भुटानाव हानानै दैया देरबोनानै दा नैबे सिमलाबारि सावथाल बस्तियावहाय बान्दोआ बायलांबाय, माथावरिया। बे माथावरि बायनानै दा सुरेन्द्रपुर आरो ओरैहाय खक्सागुरि, दुर्गागुरि ओरै गामियाव हाबैलाजोब्बाय। बर'फोरनावबो गामियाव न'आव लोमगासिनो दं, आरो नैबे सिमलाबारियावबो सावथालफोरनावबोथ' हाबजोबखाबाय। मोसौ मोसा बिसिनि बान्दो सायावसो दङ। दा आरो दैया बारायगासिनो दङ, जे दा बोहैलांगासिनो दं, आरो गामिजों हाबलांगासिनो दं, बारायगासिनो दं दैया। दा बे माथावरिया जुदि बायामोनब्ला बियो माने होथेनाय बादि थाबाय थायोमोनब्ला लोमहैनाय नङामोन। दाथ' हाबगासिनो दङ गामियाव। माथावरिया एस्टिमेट जादों होननानै खोनादोंमोन। माथावरिनिफ्राय एस्टिमेटआ बेसे गोलावसिन जाया? एस्टिमेटआथ' बेयो फिसिंसो जादों। माथावरि दा फिसिंआ बिनि एसे डाउनावसो, दाथ' बे बायाखै मावनाया। 200 बेसेबांमोनलाय बियो? 200 मिटार जादों। बे फिसिंसो, खिन्थु माथावरि नङा। माथावरि सेरावहाय गिसिखालांनायाव बेहाय फिसिं जादों।